धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा इन्टार आनसलिक जि भलिबल बादायलायनाय बे बादायलायनायखौ होदों आन्डार 19 जिहेतु बियो खौसेथि बर' सुबुं आफादनि थांनाय बारनि जि जथुमा बे जथुमानि मोनसे डिसिसनमोन जे आन्डार 19 आव भलिबल कम्पिटिशनखौ मोनफ्रोमबो जिल्लाया इन्टार आनसलिक खुंगोन आरो मिरुआ बे आनसलिकफोरनिफ्राय जिल्लाफ्रा जि सायख'नाय बे सायख'नाय टीमखौ इन्टार डिस्ट्रिक्ट हिसाबै आन्डार 19 भलिबल बादायलायनायखौ लागोन। थ' आङो धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादखौ मिरुनिफ्राय सिगां जोङो साबायखर जासिदों जे जोंनि बोसोरारि जथुमानि जि थांखि बे थांखि बायदियै गिबिसिन मावफुंजेननायनि थाखाय जोङो आसा लादों जे खौसेथि बर' सुबुं आफादनि जि सिन्था जि साननाय जे बुलुर बादायलायनायखौ बर'फोरनि गेजेराव गोरों बर' बुलुर बादायारिफोर जि बरननायनि थांखिजों जों आन्डार 19 भलिबल बादायलायनायखौ जागायदों आरो बे जागायलायनायजों बर'फोरनि गेजेराव बुलुर बादायलायनाया मोनसे गोसारगोन आरो जोंनि बर'नि गेजेरनिफ्राय साफा गोरों मोजां बुलुर बादायारि बुलुर गेलेगिरि बरननो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। गासैबो जिल्लायावनो बे हाबाफारिया फारियै जालांगोन। दिनै धेमाजि जिल्लायाव जागायजेनबाय, बिनिफ्राय गुबुन जिल्लाफ्रा इन्टार आनसलिक खुंजोबगोन आरो जोबथारनायाव बे जिल्लाफ्रा सायख'नाय टीमफोरखौ लानानै जोङो मिरुआ एबारनि जथुम्मायाव इन्टार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो बुलुर बादायलायनायखौ खुंगोन।